मायो माबाहाय बियानि लाफाथि बिहामजोआ न'आव गैया दहायनिफ्रायनो। बा बे सैमा गथ'आ दाबो न'आव थायाखै नामा? ओमफ्राय मोनसे बाथ्रा, आंखौ बियानि होनना दा बुंदे। आंलाय माथो नोंखौ आगोलावनो बुंना दोनखादोंमोन आंखौ बियानि होनना बुंनाङा होननानै। माथो होनना बुंबावनो दा गथ'फोरा हाबायानो जाबायबा नों गनायना लाबाबो लायाबाबो दा हाबायानो जाबाय नालाय सोमोन्दोआवथ' बियानि जाखागोन ना, बेनिखायनो बुंबाय। थेवब्लाबो बुंनाङाहाय, आङो नोंसानि फिसालाखौ मालाबाबो बिजामादै गनायना लाया। आरो लाफाथिजों आंहा जेबो सोमोन्दोआनो गैला, मालाबानो गैखाला। लाफाथिया सनसबिजों हाबा जाखालिनो आं सोमोन्दोखौ सिफायखादोंमोन। दा बेफोर खोथाखौ बाद होर'। ओमफ्राय दा बिहामजोआ अबाव थांखोबा? नागिरबाबो मोनाखै, फन हरबाबो नायाखै। मा मोनथिगौ दालाय अबावबा थांखो? फन हरनाय नायाखै होमबा? जोंथ' फनखौनो हरखाला। हरदोंमोन, सुइस अफसो मबाइलानो। दिनै नोंसोरबो आलासि फैनायाव एसे खबर लानाय गिनाय मोनसोबाय आं। थाथोहाय जायखि जेराव थैया, थैबाबो लस गैया। बे खरावथ' थांखो बिलाय? मा नांज्लायबाय थायो नामा बिसोरलाय नोंसालाजों? नांज्लायनाय माने मा बुंबावनो, जोंहानि फिसालायाथ' जेबो नांज्लायखाया। नोंसानि लाफाथियानो खुगा खुगा नांबाय थायो। नोंसालायाबो रायबाय थायो खोना, माबा माबि बुंबाय थायो खोना, बेनिखायनो बिबो बुङो आरो। ओहो बेफोरबायदि नङा, लाफाथियानो बखिबाय थायो। सनसबिदालाय बुजायोसो, नाथाय थेवबाबो मानसियानो अख्राथार। ओमफ्राय दिनै माथो एसेबां नांज्लायनाय? ओरैनोबा माथो फैयाखैमोन, दिनै मानो थांखो? बेखौनोथ' माबा जाखो, न'खौ मानो गारना थांनांगौ देनाय? बबेयावबा थांखो? बिनि आखायावथ' थाइसेबो फैसाबो गैया। बेनिखायनो गिनाय मोनसोदों। हागौबा खबर लानाय आलासिफोरनियाव। थाथोहाय लाया आङो जायखि थैया। हाबा जानो थांनायाव मा जोंखौ सोंना थांदोंमोन नामा? थाथो बेनिखायनो जायखि जेराव थैया। खोब मोजां मोनलायनानै हाबा जादोंमोन माथो। दालाय माथो मास मोननै मोनथामावनो नांज्लायनाय जाखो? मानो न' गारलायना खारलायनाय जाखो? नङा, गावगायानो माबा रायबाय थायो सनसबिदखौ। सनसबिदा गोरोबलायनानै थानो सानो, नाथाय लाफाथियानो रायबाय थायो, लाफाथि बिहामजोआनो। आंलाय मा मोनथिगौ दा सोर मोजां सोर गाज्रि, सोर रायो सोर राया। आरो मा जानायमोन न' गारलायना थांनाय? हाबा जादों मोजाङै गोरोबलायना थानो हाया नामा? मा बेलाय खारलु खरला? नोंसालायाबो मायबा मायबि बुंदों खोना, नङाबा बियो न' गारनानै थाङाथ'। जोंफोरथ' बेखौ जबरदस्ति हाबा हराखै, गावासो थांदोंमोन हाबा जानो। मोजां मोनलायनानै हाबा जादों होनबा मा नांलायखो एसेबां थाब? गावसोरानो मोजां मोनलायनानै गाहाम मोनलायनानै हाबा जागोन, ओमफ्राय साननै सानथामनि उनावनो गैला, नांज्लायबाय। आं मिथियाहाय बेफोरखौ, आंनियाव जेबो सोंफैनाङाबो। नोंहाबो फिसाजो गोमानायखौ इसेबो दुखु मोनाखै होनबा? मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनिनो फिसाजो। बेफोरखौ बुंनो लाया, जेबो दरखार गैया, मोनथिगौ ना? आंसो मोनथिगौ दुखु मोनदों मोनाखै। आंनि जायगायाव थाबासो मोनथिगौमोन नोंबो। आरो गावबा गाव बिहामजो सामलायना ला, मोनथिगौ ना? बाथ्राफोरखौ बारा फोलावनांलाहाय लाफाथि बिमा। आं नोंसानाव दंफैयो होननासो खबर लानो फैदोंमोन मानसिखौ। हर जाबाय, हिनजावसा गथ', बेनिखायनो गिनानै खबर लानोसो फैदोंमोन आङो। बिखाखौसो बेसेबा ख्लाब ख्लाब मोनगासिनो आङो। गैया लाफाथिनि थाखाय बे न'आव जायगा गैखाला। फैनायलाय फैदोंमोन न'आव, नाथाय आङो बुसिन बुनानै होखारहरबाय। हामानोथ' बुनांगौ देनाय, नोङो बुजायनासो हरनांगौमोन। आंनिसो गोसो, बुयो बुवा मोनथिगौ ना? आं लाफाथिखौ जोनोम होदों, जोनोम। बेखौ आङो बुनोबो हागौ आरो अननोबो हागौ, बेयो आंनिसो खोथा। आयै मानो एसेबां गोरायै बुंदों? दे थांसै दे जोंफोरो, न' नालाय फैनोबो हानाय होननानैसो जोंफोर खबर लानो फैदोंमोन। गैया बेजों जेबो सोमोन्दो गैला जोंहा। बे थैयो थाङो जेबो लोब्बा गैला, जेबो खबर लाला जोंफोर बेफोरखौ। थां बेलेग जायगाफोराव खबर लायो थां, जोंहानाव गैया। फैनोबो होखाया आङो। फैबाबो बुसिन बुनानै होखारहरगोनसो आङो। जायगा गैखाया बेनि थाखाय बे न'आव, आं सिगांनो बुंखादों। नागिरना मोनैखायसो नोंसानाव फैदोंमोनहाय। दे थाथ' दे, गाज्रि मोननाङा। बिमानि न'खाय सोंनो फैदोंमोन आरो, फैनोबो हानाय होननानै। नङा बे फाग्लि गथ'आ, सैमा गथ'आ एसेबां हर जाबाय, अबाव थांखो बियो? देनाय खेबसे खबर लानाय बुस्थुखौ। मादैमोननियाव, आयंमोननियाव, आनैमोननियाव दिनै खबर लानाय। गिखांनायबो मोनो बान्दोर गथ'खौ। दिनै हेलौ मादै, नोंसाना लाफाथियाबो थांदोंना? मा थाङाखै? माने न'आव गैयानो, हौवानि न'आव। जोंहानावबो फैयाखैना, बेनिखायनो सोंदों। दे दोनथ'नाय, आं आनै लानाव सोंबावनि र'। दिनै पुचुकु आनै लानावबो खबर लानाय। अबाव थांमारखो सैमा गथ'आ?
गावआनो गोसथोलायनानै हाबा जाबाय दा साननैनि उनावनो नांज्लायनानै बेफोरबायदि खारलायनाय दिनै हेलौ आनै नोंसानाव लाफाथि आब' थांदों गैया फैयाखै माथो होमबा अबाव थांखोबा मा न'आव गैया नामा हौवानि न'आव ओहो गैयानो आनै आयु अबाव थांखो बेलाय जाम्बियालाय मिन्थियालै आनै दिनै दोनथ'नाय आं आयाव लायनाव सोंबावनि र' दे सोंहरनाय हेलौ आयं औ आयं बुं आयं नोंसानाव लाफाथि आब' थांदों लाफाथि गैया फैयाखै माथो मा नोंसानावबो गैया होमबालाय अबाव थांखो मा न'आव गैया नामा हौवालानि न'आव ओहो गैयानोलै आयं नांज्लायदोंमोननो ओमफ्राय दा अबावबा थांखो नै बिखुनजोआबो दानि नागिरफैदोंमोन गैयानो न'आव बरावबो गैयानो बिसोरबो नागिरथिंबाय थादों आया बेथ' अबाव थांखो बेलाय दाखालिफोरल'सो हाबा जाबाय मा नांज्लायनो जाबायानो नामा बिसोरनिया औलै आयं दे होमबा आयं गैयाबालाय दे होमबा सोरनाव थांखो बे गथ'आलाय बे सैमा गथ'आ टेनसनल' होयो टेनसनल' बियो हाबा जानायनिफ्रायनो सानसेबो मोजाङै जानो उन्दुनो हायाखै आं सानफ्रोमबो टेनसन सिन्था गावगायानो गोसथोनानै हाबा जाबाय ओमफ्राय बोसोरसे जायैयावनो 6 मास जायैयावनो बेफोरबायदि नांज्लायलायनाय दासो मोनदों जोंफोरनियाव सोङालासिनो हाबा जाहैनाया सिरि हाबा जाहैखोमानाया फाग्लिया दाबा अबाव थांखो बिराद टेनसन होथारबायलै बे सैमा गथ'आ बिनि थाखायनो आंहा टेनसनानो जोबला नोम्मानि लाहानावबो गैयाबा अबाव थांखो बेलाय बिजानि आलासिफोरनावबो गैया खोना गसाय मा जाबावनो बे सासे गथ'जों आयै अबावबा दङ खोनादे बांद्राय टेनसन खालामनाङा लोगोफोर मोनसे बाथ्रा बुंनि आङो जोंना माने कार्टुननि बा प्रब्लेम जाबाय थायो आरोना सम ओमफ्राय आं प्रब्लेम जाबानो खिन्थायो ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबि थगायनाय होनना बुङो आरोना गोबाङानो बुंबाय सिगांबो बुङोमोन ओमफ्राय मैयाबो बुंदों आरोना सासे आगैया आं गाज्रि मोनाखै बेफोरबायदि बुंबाबो गाज्रि मोनाखै आङो मानो होनबा आगैया भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नालाय माने गोलाव हगारजानो गोसो जायो बेनिखायसो बुंदों बिबो आरो हेंआबो जाबाय थायो नालाय बेनिखायनो थगाय सानो सोरबा सोरबि ओमफ्राय नै दिनैबोसो जाबावदोंमोन आरोना ओमफ्राय जेन थेन जाबाय आरो जागोन आगैमोन जागोन दिनै आङो भिडिअखौ गोलावैनो हगारगोन आं हरावसो बानायो नालाय दिनै 2-3सिमबाबो आङो बानायबाय थागोन ओमफ्राय गाबोन फुङावनो हगारना दोनगोन 5 बाजियाव जायोबा आं दिनै उन्दुआ मानो होनबा आं दिनै गोलावै हगारथारगोन हें जादों दिनैबो बेसेबा हें जागासिनो 6टानिफ्रायनो बानायनो सानदोंमोन आङो ओमफ्राय बानायनो हायाखै बेफोरबायदि हें जालांबाय थादों आरोना ओमफ्राय 8टानि बारनासो बानायनो हादों आङो 8:23आवसो आंबो एसे गोलावै हगारनो मोनाबा बा भिडिअ हगारनो मोनाबा गोसोखौ मोजां मोना आरोना नोंथांमोना नायगोन होननानै नेबाय थायो जोंना कार्टुन बानायग्रा एपआनो फाल्थुथारलै लोगोफोर टुइनक्राफ्ट एपआ फाल्थुथार हें जाबाय थायो गुबुनफोरनिया हें जायोना जाया मिन्थिया आंना हें जाबाय थायो बेनिखायनो सोरबा सोरबि आंखौ थगायनो सानो आरोना माने प्रब्लेम जाबाय थायो नालाय ओमफ्राय आङो प्रब्लेम जाबानो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थायो आरोना आङो खिन्थाना लाखायो आरोना सोरबा सोरबि सानबाय थायो नालाय बेफोरबायदिनो भिडिअफोरखौ हगाराबा बा गुसुंद्राय लाबोबा मानि थाखाय एसेबां गुसुं हगारखो बा मानि थाखाय दिनै हगाराखै बिदि सोङो नालाय बेनिखायनो आङो प्रब्लेमफोरखौ खिन्थाना लाखायो आरोना मालाबाल'सो खिन्थाया खिन्थु आं थगाया दे लोगोफोर थगायाखै दे जेखि जाया आगैमोन दिनै भिडिअआ 20 मिनिट बा 22 मिनिट बा 21 मिनिटबाबो जाथारगोन आरोना दे लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो मायबाफोर गाज्रि बुंफ्लांबायबा सरि दे गाज्रि मोननाङा दे दानिया भिडिअखौ नायलांदो माथो माइमोनाबो दाबो फैला लाफाथिखौलाय नागिरना मोनखोना मोनाखै अबावथ' थांमारखोब्रा हिनजावालाय आंनिया बिखाखौसो दुब मोनबायलै सोरबाफोर किडनेप खालामना लाङाखैथ' ओरैनोबा हरबो जाखाबाय बिनियाथ' आखायावबो फैसा थाइसेबो गैखायामोन होमबा अबाव थांमारखो हिनजावालाय आंनिया न'आबोथ' बुसिन बुजानानै होखार हरजादों बियो न'आबोथ' थांनो हाखायाखै आंनिबा होमबा अबाव थांमारखो आया दालाय अबाव नागिरना मोननांगौ जाखो आंथ' गामियावबो सोरनोबा सोंना फैबाय गासिनोबो सोंजोबनोबो लाजियो आइमोनाबो दाबो मोनफैयाखै मोनफैबाय खोना र' माथो खोनादों मायै लाफाथिया गैया नामा न'आवबो गैयालै आबा न'आवबो गैया बिमाया बेसेबा रागा जोंदोंसो बेखौ जोंखौबो अनेक रोखोमनि बाथ्रासो खोनासंहोबाय औलै आदा बाजैया जेरै बिमायाबो बेफोरबायदिनो
खेंखेंल' जोंफोर एसेबां मोजाङै सोंदों मोजाङैथ' बुंनो हागौ ना दे जिखि जाया आबा दा बिहामजोखौ अबाव नागिरना मोननो माबा पुथुकुखौ फन खालामनो होनांगौमोन ना बिसोरनि आलासिफोरनियाव खालामनो होनो दे बिमाया बेसेबा रागा जोंना दंखायो अबावबा जोंफोरखौसो सोबाबायना हरगोन आया दालाय अबाव नागिरना मोननांगौ जाखोलै आयै मा जागोन दा नोंहामजोआ अबाव थांमारखो ना सोरबा गुबुन सेंग्राफोरजोंसो खारसनलांमारबायलाय थै अबावलाय खारसनलाबायनो लांनोबो हानाय माथो है नकथा बुंबाय थानाङाहाय थां नागिरै थां आयै दा आं अबाव नागिरहैनो दा बिसोरनि आलासिफोरखौबोथ' आं सिनाय हाजोबालै हाबाबो हायाबाबो बिसानि आलासिफोरा गोजानावसो आं आंनि गथ'खौसो बेसेबा टेनसन जाबायलै बिमाया जुदि माबा मोनसे जायो मा जागोन देनाय आंना गथ'आबो माथो जाफागोन आयै आं गिनाय मोनसोबायलै लाफाथिखौ जुदि गाज्रि मानसिफोरा लोगो मोनबाय बायो लामाफोराव गिनांगौ माथो आयै आं गिनाय मोनसोबायलै आयै नङाबा आङो नागिरहैबावनो दे अबावबा दालाय अबाव नागिरना मोनबावगोन आबा दाबा बियो सोरहानाव दंहैयो आयै ओमफ्राय गामियाव सोंजोब्बायना सोंजोबाखै बोरै सोंनो दिनै लाजिखांनायबो मोनो नोंसिना हाबा जानायानो मास मोनथामानो जायाखै थेवब्लाबो आयै दा लाजिना मा जानो मानसियानो गोमाना दङ किजानिबा दा मानसिखौ दाखुफोरा किडनेप खालामना लांबायानो आयै आं गिनाय मोनसोबायलै आयै थाथ'नाय आं नागिरना फैनो र' फाखासेबाव दे थां होनबालाय थाब फैदे आबा नोंबो मबाइलावबो रिसार्जआ जोबना दङ दे जागोन दे माबा लुदुमि मोनलानि न'आव बिबारि मोनलानि न'आवबो नायहैदोंना नोंसोरो दहाय सानाव थांदोंमोनथ' आरो आङो बिनि आखायावथ' थाइसेबो फैसा गैयालै बेथ' गोजानावबो थांनो हाया गावसानि आलासिफोरनियावबो गामियावनो सोरहानावबाफोर दं खोनालै आं सोंना फैबावनि र' थांहाय थां लाजिनायसो मोनसोबाय आङो लाजिबा मा जानो आयै लाजिबा खाजि गोमाय मोनथिगौना लाजिनायखौ बाद होनानै दा बेखौ नागिरनांगौसो मालाय गावगायनि खुसि मथे थांखादोंबालाय अबावबा मोजाङैनो दं खोना दे माखौथ' एसेबां गिदों आरो गिनांगौबो देनाय थेवब्लाबो आरो बारा टेनसन खालामनाङा फैगोन ना बियो मालाबा रागाया थामिबानो फैगोन खोना दे बिनि रागा थामिगोन नालाय ओरैनोबा आंखौ सैखाया रनाय आं फाखोसे नागिरना फैनि थाथ' मा जाबावनो बिसोरजों बाब' अम्बिके नोंलाय माथो बिमानै जामारबायलै आगै बेसेबा खुसि मोनगासिनो आरो बिमानै जाबाय नालाय बाबु फिसा न' ओमफ्राय बाजैया हुससो फैयाखै र' दाबो फैयाखै मानोबा एसे टेनसन जागासिनो र' मानो हुस फैयाखैथाय दाबो हुस फैयाखै ओहो फैगोन खोनादो लासैनो आब' अम्बिके मा होनो बाजैया मोजांथार न' मानसिखौ नुनानैनो थारमाने आं सानो मोजां खोना होननानै मोजां न' खामानिफोरखौ मावना मावा बाजैया मावो बासा जाब्बायसो मावथिखा आरो आंखौ जाब्बायसो अनखायो गावनि फिसाजो बायसिसो अनखायो बिबाजैबाबो आंनिथ' असे बिबाजैबो नंबावासो थेवब्लाबो जाब्बायसो अनखायो बासा आंखौ अनो न' गावगायनि बिमा रखम अनथारो आरो आगै बिमाफोराबोसो एसेबां अनबावा खोना माने अनो देनाय बिमाफोराबोसो खामानि मावबा रायो बाजैया बासा फंसेबो रायफेरा माबाफोर मावनो नागिरबा गावगायानो आवग्रिजोबना लायो आं मावगोन दे होननानै मा एसे खाफाल गोनां जोंफोरो आरो आदायाबो एसेबां मोजां बाजै मोनमारदों बुहुमावनो बेफोरबायदि मोजां मोनफेराखैलै आं रावखौबो असे बिमा बायसि अनथारोलै आंहा दा बिमानि खोमियानो गैया मानो होनबा बाजैयानो बिमा रखम आंहा बा मालाय जोंहानि बाजैया आरो मा रखमबा रांखिनिथार खामानिखौनो मावनो नागिरा जोंहानि मैनाथि बाजैया बेफोरबायदि नङा बाजैया दिनैबोसो ओंखाम संनो नागिरदोंमोन ओमफ्राय थाबनो उदै साना होबायना नङाबाथ' संनो नागिरदोंमोन दिनैबो जोंहानि बाजैनोथ' संनासो होनांगौ जोंसो बांसिन मावो खोना बाजैनिख्रुइ आरो न'आवनो थांबाय थायो बयबो आरो अबाव मैनाथि बाजै रखम जानो बायाथ' र' भाग्यआवसो मोनदों नोंसोरो एसेबां मोजां बाजै ओमफ्राय लाइमोन बाजैया माबायसि मोनबा लाइमोन बाजैयाबो मोजांमोन बिबो अनसाबोमोन सनाथि आब'खौ अनसोयोमोन थेवबाबो बिसोरो समान समान मावोमोन ओमफ्राय बे सनाथि आब' आरो आंजों माने एसेबां गोरोबो माने आं बिनि फट'खौ नुदोंना आं रखमथार न' बासा नों रखमथारसो अम्बिके आब' मानोबा सेम टु सेम बिदिनो थायो खोना अबावबा एखे आं खेबसे खबर लाबावनो बाजैखौ हुस फैबानाय फैयाखैथाय देनाय लानाय हेल' आदा बाजैया हुस फैबायना ओहोलै आगै अम्बिके दाबो हुस फैयाखै नों बाजैया मा बाजैया दाबो हुस फैयाखै ओहो डक्टरा मा बुंदों आदा डक्टरालाय दहायनिफ्रायनो बुंगासिनो दसे उनाव फैगोन होननानै दसे उन होनबाय थानायावनो नै
6 घन्टामानि जालायलांबाय औलै बेखौनोथ' टेनसन जागासिनो र' दिनै आगै दोनथ'नाय औ दे आदा आया दाबो हुस फैयाखैनो आब' ओहलै दाबो हुस फैयाखैनो मा जागोन दे मानो हुस फैयाखै ना डक्टरफोरासो मायबाफोर खालामफ्लांबाय मोनथिया माथो सोरबा सोरबि डक्टरफोरा एकदम फुल खालामना होयोनोलै आब' नंमारगौना नंमाराबा हानाङि बुस्थुफोरखौनो हाना होयोनो ओमफ्राय बेफोरबायदिनो थैयोनो सोरबा सोरबि आयु नंमारगौ ना मायो गिसिबायसो आङो बाजैया जुदि मायबाफोर जानांगौबा मा जागोन दिनै आयु बिखाखौसो दुब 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 मोनबाय आं नङा मानो दाबो हुस फैयाखैबा बेखौसो गिबाय दं आं दा मोनथियाथ' आब' ना डक्टरफोरासो मायबाफोर खालामफ्लांबाय अ मायबा गोरोन्थिफोर मावना लाफ्लांबाय खोना बिसोरो बेनिखायनो हुस फैयाखै मायबा हानाङि बुस्थुफोरखौ हाना होबाय खोना ओइ आगै बेफोरबायदि बुंनाङा र' आं गिनाय मोनसोदों इसोरासो मिथिसिगौ आरो इसोर बाजैया जेन मोजां जायो दे बाजैया जेन थाबैनो हुस फैयो मानो दाबो फैयाखै थैबायसो माथो आंलाय हुस फैगोनसो सानदोंमोन गैला फैला थैबायसो माथो बिनिया हौवाया ओरैनोबाबो फाग्ला रखम जाना दंखायो दहायनिफ्रायनो सोंगासिनो दाथ' आरो मोनथिबा बेसेबा फाग्ला जासिगोन माथो हुसानो फैयासै माथो थैगारगारबायसो आबौ अनजालु मा जाखो गोबावथार जाबाय माथो दिनै थांनाय खेबसे सोंहैबावनाय डक्टरनियाव मा दाबो हुस फैला ना मायो गोबावद्राय जाबाय माथो आबौ अनजालु बेनोथ'लै आबै मा दाबो हुस फैला माबाफोर जाबाय ना मायो सार मा जाखो मैनाथिया हुस फैबायना आइ एम सरि बिथांखौ बासायनो हायासै मा होनदों सार मैनाथिखौ बासायनो हायासै ओहो सरि बासायनो हायासै मैनाथि आबै मैनाथि आबै मैनाथि नोङो जोंफोरखौ मानो नागारना थांखो माबोरै जाखो बेफोरबायदि डक्टरा मोजाङै नायाखैमोन नामा आंनि आबै सनाखौ मैनाथि ओइ आबैलै सिखार सिखारलै बाजै नोङो मा जोंफोरखौ नागारना थांसै ना मायो बाजैलै नोङो जोंफोरखौ नागारना थांनो हाया नों बाबुनि बागै एसे सानना बाबुआ मा जागोन बिमालै सिखार आबै सिखारलाय नों मानो सिखारा जोंफोरनि थाखाय नङाबाबो आयं फिसानि थाखाय बे डक्टरफोरा आंनि आबैखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ आबैलै सिखार आबै डक्टर मानि दाखायथाय इसिबां मोजां गथ'खौ मा खालामना होखो बुथारबायसो माथो डक्टरा थाय औलै आयं डक्टरफोरा दाखेथसो एसेबां गाज्रि बिसोरो मानो बेफोरबायदि खालामनांगौ बिसोरनि थाखायनो थैबाय मैनाथिया ओइ बिमा सिखारलै सिखार मा बुजिया नोङो सिखार मा नों बाबुनि बागै एसेबो सानाखै ना मायो हा नों बिमा जालायनानै बेखौ नागारना थांसै आरो बिमा बिमालै सिखार बाजै जोंनि थाखाय नङाबाबो बाबुनि थाखाय सिखारलै ओइ आबै नों जोंफोरखौ नागारना थांथारनोसै आरो बाबुखौबो नोंनि अनगा बोरै थांना थागोन बियो नोंनि अनगा रावबो थांना थानो हानाय नङालै जोंफोरो आबै सराय सिखारलै ओइ आबै पापि डक्टरफोरा आंनि आबैखौ सिथारबाय बिसोरबो पाप नांगोन बिमा नोङो जोंफोरखौ नागारना थांमानिसै आरो बिमालै बिमा
Nương nghĩ sự busan này khi mình làm gì hả vậy? Hả? Nương nhon ga? Ai ông sẽ bật ấy thằng nào thằng hả? Nương nhon ga? Ai ông sẽ đi thằng cái nào vậy? Ê abai, abai, ê abai, ê abai, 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 mày nói thế, mày nói thế. 야영 당해 네 이제라이 네 아버야 피자식을 당당 비말래